जोंहा बाक्सा डिस्ट्रिक्टआव बरबुरिनि जि बाथौ फुजा बेवहाय जोंहा दिनैनिफ्राय गोबां बोसोर आगोलनिफ्रायनो हाजार हाजार सुबुं लाख सुबुङा बेवहाय ज' जानानै मोनसे फोरबो फालियो आरो दिनै आंबो बेवहाय फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। रायजोफोरनि मोखाङाव गासैबो मिनि खुसि जोबोद समायना आरोखि मोजां थासारि जोबोद समायना थासारि आरो जिहेतु बे बाथौ फोरबोआव नोंथांनि न'खरनि फेमिलि फैनानै माबायदि मोनदों? बेनो दिनै जोंबो आंनि गथ' गथाय आंनि हिन्जाव आंनि गासैबो न'खरनि सोद्रोमाफ्रा दिनै बे बाथौ जि फोरबो जोंहा दुर्गा फुजा जों बेवहाय फैनानै बिनि जि जोंनि कमिटिनि बिथांमोन दङ आरो रायजो राजाफोर दङ बिसोरजों जोंबो ज'यैनो फुरथि खालामनो फैदों जोबोद मोजां मोनदों आरोखि। जिहेतु माखासे मेलाफोराव बिदिनो जौ जुवा बायदिसिना सोलिदों नाथाय बेवहाय जेबो सोलियाखै जोबोद मोजां जादों। बुंनो थाङोबा आरो बे सैथो बिटिआरनि भितरावनो बयनिसायबो एट्राक्टिभ आरो बयनिसायबो नोजोर बोथाव बे जोंनि दिनै बरबुरिया मोनसे नोजोराव गोलैनाय मोनसे बाथौ फोरबो। बिटिआरनि गासैबो हालामावनो एसे एनै हयथ' बहाबा दिनैहालागै जौ बा जुवानि थासारिया अबेबा नङा अबेबा जोङो खोनादों खिन्थु बरबुरियाव जिबायदि मोनसे थासारिजों बेनि कमिटिफ्रा दिनै 25 बोसोरनिबो बारा जाबाय 39 बोसोरनिबो बारा जाबाय बेबायदि मोनसे माने परिस्थिति बेबायदि मोनसे परिबेसखौ हमथादों। दिनै आसामनि गोबां रायजो राजाफ्राबो बे खोथाखौ मोनथिनानै गोमोदों आरो बेवहाय मोनसे बिराद मोजां मोनसे बेवहाय मोनसे बेबस्था दङ। सोरबा सोद्रोमाया जुदि जौ लोंनानै फैनानै बेवहाय दुम दाखाल खालामफैयोबा बिथांमोनखौ बेनि कमिटिनि सोद्रोमाफ्रानो मोनसे पिनजारि मोनसे हमनानै दोननाय कास्टडि मोनसे दङ बेवहाय सोनानै दोनो आरो बेयो बिराद एट्राकसन आरो बेखौनो नायनो रायजो राजाफ्रा गोबां फैदों आरोखि। बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय जिहेतु बेयाव गोबां गोजाम बाथौ मन्दिर हिसाबै माबा मोनसे बेवहाय राहा लामा होगोन नामा? अलरेडि बेवहाय जोङो रां सेंसन होनाय आं मिथिगौ 50 लाख रां जोंनि CM सारा बेवहाय होनानै गोदान मोनसे रुप होनो नागिरदों आरो बिटिआर सरकारा बे बाराव गासैबो बिटिआराव थानाय दुर्गा फुजा फोरबोआव जोङो 10,000 करि रां खमसे खम 300निबो बारा जि दुर्गा फुजा पेन्डेल दङ बेवहाय जोङो 10,000 रां करि होदों। गोजोननाय जासिबाय गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनि जोहै आरो गासै नायगिरि रायजो राजाफोरनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। जों दिनै 30 बरबुरि आन्सलिक बाथौ फुजाखौ जोङो 8 साननि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंफुंनो आखायाव लादोंमोन। दिनै जोंनिया बेनि जोबथि सान बे जोबथि सानाव जोङो दिनै दान्दिसे समनि उनावनो जोङो नैबे फुजाजों लोब्बा लानानै लटारि होनाय जादोंमोन। जोङो बे लटारिखौ दान्दिसे समनि उनावनो होनायनि रोजा रोजा सुबुंनि रायजो राजाफोरनि नुजानायनि गेजेरजों होनायनि जों राहाखौ लागासिनो दङ। जे नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ सोंदों जे नैबे फुजा खुंनायाव माबायदि खस्थ' मोन्दों माबा मोन्दों बेखौ बुंदों जे जोंनि नैबे फुजा खुंफुं आफादनिफ्राय जोङो जेबो खस्थ'खौ मोननाय जायाखै। मानो होनोब्ला जे जोंहा मोनसे रायजो राजाखौ जे जोंनि नैबे फुजायाव फैनानै आलो गोजोनै थांफिननायखौ जोङो नुनो मोन्दों। मानो होनोब्ला जोंनि नैबेयावहाय 1985 मायथाइनिफ्रायनो जोंहा गायसनजेननाय बोसोरनिफ्रायनो दिनैसिम 2023 मायथाइसिम माने बेवहाय जौ जुवा जोङो होनाय जाया। बे लेखायैनो रायजो राजा नायगिरिफोराबो आलो गोजोनै फैनानै आलो गोजोनै थांफिननो हायो आरो बेनि थाखाय जोङो रायजो राजाफोरनि सायाव जेबो खस्थ' मोनाखै। आरो फुजा खुङोब्लाथ' एसे एनै मेगन मोदै जानानै एसे खस्थ' मोनखायो बेयो थार। नाथाय जोङो जुदि खस्थ'खौ जुदि नायोब्ला फुजाखौ जोङो बेफोरबायदि डिसिप्लिनै खुंनो हानाय नङा। जोङो ओंखायनो जोंनि जिमान खस्थ'खौ नागारनानैब्लाबो रायजो राजाया जाहाथे आलो गोजोनै फैनानै मोजाङै नायनो हायो बेनि थाखायनो जोङो भलन्टियारफोरखौबो सांग्राङै लाखिनानै नैबे फुजाखौ जोङो खुंनाय जाबाय। बे बाथ्राखौथ' माने रायजो राजानि सिगाङाव जोङो बेखौनो बुंनांगोन जे जोङो गुबुन बोसोरनि बायदियैनो देग्लायबो फुजाखौ एखे रोखोमैनो खुंदों। नाथाय बे बोसोराव रायजो राजाफोरनि जिखिनि नुजाथिनाय बे बोसोराव माने जोङो गोबांसिनखौ नुनो मोन्दों। आरो जोंहा जिखिनि फुजानि आइटेमाबो जोंहा नैबे सार्कासआ देग्लाय फैबाय। उननि बोसोर आगोलनि बोसोराव सार्कासआ मालाबा बोसोराव फैयामोन। नैबे सार्कास थानायनि थाखायबो फैदो आरो मिना बाजाराव माने गोबां नायनो हानाय मुवाफोर दङ। उन्दै बैसोनिफ्राय बोराय बैसोसिम रंजानो हानायनि मोनसे बेवहाय बेबस्था दङ। आरो नैबे जि एक्सप' लाबोदो एक्सप'आव माने
माने जोंनि आसामनिल' नङा गोबां माने गुबुन गुबुन रायजोनिफ्रायबो बेवहाय बाहागो लाफैदों आरो ओंखायनो रायजो राजाफोरा जायफोरानोखि फैदों बेवहाय रायजो राजाफोरा बायनानै आरो नायनानै मोजां मोनदों। बे लेखायैनो हरफ्रोमनि हाबाफारियावबो रायजो राजाफोरा लैहोर लैहोर फैनानै जोंनि नैबे फुजायाव फैनानै गोजोननायखौ मोन्दों होननानै जोङो मिन्थिनाय मोन्दों। नंगौ बे बाथ्राया जे जोङो बोसोरफ्रोमबो जोङो मोनसे जोबसालि बानायनाय जायो आरो सोरबा जुदि बांद्राय दुस्थ' खालामोब्ला आरो जोंनि नैबे डिसिप्लिनखौ सिफायनो नागिरोब्ला बेखौ जोङो भलन्टियारफोरा हमनानै बे जेल सिङाव जोङो सोनानै दोननाय जायो आरो जोङो नैबेखौ जों खटखटिया लाखिबाय थाखादों जे जोंनि नैबे फुजा खलाल' नङा फुजानि एरियायावल' नङा फुजानि सोरगिदिं गोजान गोजान थानायावबो सोरबाफोर जुदि जौ फानोब्ला आरो जौ जुदि सोरबा लोंखोमायोब्ला बेवहाय जोङो भलन्टियारफ्रा थाङै नागिरनानैब्लाबो जों बिनि सायाव एक्सन लानाय जायो।